बुंखांबाय जे बिसायख'थिनि सायावनो जों अलरेडि कमिटि दाबाय जोंहा सेन्ट्रेल इलेक्शन कमिटि मानगोनां रोंगोरा नार्जारी जोंनि वार्किं प्रेसिडेंट आरो राज्य सभानि एमपि बिथांनि चेयरमेनशिपआव दानाय जाबाय आरो एलायन्स आरो आन्डारस्टेन्डिं विभिन्न बाथ्राफोरखौ रायलायनो थाखाय जोङो मिरु आफादनि आफादगिरिखौ CWC आ बिबान होदों आरो लोगोसे जोंनि इउजि ब्रह्म बिथांखौ लानानै जोङो सिनियर मोस्ट टीमखौ लानानै मोनसे कमिटि दानाय जागोन जायनिखि जोंनि NDA एलायन्स आरो गुबुन गुबुन हान्जाजों बियो सावरायगोन जाहाथे फैबाय थानाय BTC इलेक्शनाव जोङो गोजोनै खौसेयै आरो मोजां थासारियाव इलेक्शनखौ गेलेनो हायो। आसामनि राज्य सभानि बिसायख'थिनि थाखाय जोंनि हान्जाया अलरेडि दिनै थांखिखौ फोसावबाय जे NDA नि जि मोननै जि हान्जा AGP आरो BJP नि मोनसे सीट बिथांमोना कन्टेस्ट खालामगोन आरो जों जिहेतु NDA नि पार्टनार बे हिसाबै NDA एलायन्स हिसाबै जोंनि NDA नि एलायन्सनि धोरोमखौ लानानै बिजाथि सानै बिजाथि AGP नि सासे आरो BJP नि सासे बे सानै बिजाथिनो जोंनि MLA बिथांमोना भट होगोन आरो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय लरेन्स इस्लारि जोंनि फ्लोर लिडार एसेम्ब्लिनि लिडार बिथांनि दैदेननायाव टीम बानायनाय जादों।